संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाय संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाय निदा हिसाबै दङ रौता कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लाफैदों नैथियाव दङ देबि हाजो मेमरियेल हाइ स्कुल थामथियाव दङ रायलांपारा हाइ स्कुल आरो ब्रैथियाव दङ लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुल बाथियाव दङ बिहुराम बर' मेमरियेल गर्ल्स हाइ स्कुल बिथांखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय दिनै हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मानिजाथाव एमएलए मुस्रि लरेन्स इस्लारि मानिजाथाव एमएलए मुस्रि जयन्त बसुमतारी मानिजाथाव बिएम डक्टर नीलेश बरगयारी आफादनि लोगो आफादगिरि फारि खोरोमदाव औवारि रन्जन बसुमतारी लोगो गाहाय नेदेर दिनेश ब्रह्म आरो दुलाराय फरायसा आफादनि बुंथिगिरि जनार्दन बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय दा हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासै बानजाय आफादनि बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिथांमोनखौबो आं बिबार बावनो खावलायबाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय हांख्रायजानाय आलासि बिथांमोन नुजानो हानाय जोंनि मानव गेदेर बिथांमोनखौ जोङो बिबारखौ बावहरग्रोनो जोङो सानदों बे समाव बिथांमोना मेथाइ खननाय गेजेरजों दिनैनि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद खालामबाय বিটিআর চুক্তি হোৱাৰ পিছত সেই চুক্তিটো ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত আমি আজি তাৰিখে কাম কৰি আছোঁ। এক নম্বৰ কথাটো হ'ল শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে। শান্তি অবিহনে কোনো কাম সম্ভৱ নহয় আৰু উত্তৰ পূবৰ শান্তিৰ এটা প্ৰতীক হিচাপে বড়ো জনগোষ্ঠীক এতিয়া ল'ব পাৰে। কাৰণ আমি BLT সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছিলোঁ, NDB সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰিছিলোঁ, এতিয়া এইটো নাইকিয়া হৈ গ'ল আৰু শান্তিৰে আমি জীয়াই থাকিব বিচাৰোঁ আৰু নিজৰ অধিকাৰক সাব্যস্ত কৰি পেলাই আমি জীয়াই থাকিব বিচাৰোঁ। ৰাজনৈতিক আৰু সাংবিধানিক অধিকাৰ আমি সদায় আমি পাব বিচাৰোঁ আৰু বিশ্বৰ বুকুত বড়ো জাতি এটা মানে জীয়াই থকা জাতি হিচাপে আমি নিজৰ ভাষা কলা সংস্কৃতি সকলো দিশটো আমি লৈ পেলাই জীয়াই থাকিব বিচাৰোঁ। তো সেই এটা উদ্দেশ্যৰেহে আমি কাম কৰি আছোঁ আৰু আহি থকা দিনত জাতিটোৰ হকে আমি প্ৰতিটো পলত আমি কাম কৰি যাম, সেই কথাকে আমি স্পষ্ট কৰি দিছোঁ। শান্তি আমাৰ এক প্ৰধান লক্ষ্য আৰু একৰ্ডৰ দফাখিনি ৰূপায়ণৰ কৰাৰ লগে লগে জাতি बे समाव बिबार बावगिरि मानव गेदेर बिथांमोनजों लोगोसे बे बुब्लियाव नुजाफैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद खालामफैनायनि थाखाय जोंनि मानव गेदेर दैदेनगिरि बिथांमोन, मानिजाथाव एमएलए बिथांमोन
दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो थान्दै लोगो नोंथांमोन आरो बानजाय आफादनि मासिगिरि लिंथुमगिरि बोसोनगिरिजों लोगोसे लोगो आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावदों आरो बे बुब्लियाव ओनसोलनि सानसुमै ओनसोलनि फोरोंगुरु ओनसोलनि जोंनि लिरगिरि ओनसोलनि जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि साफ्रोमबोनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि जे दिनैनि हाबाफारि मैयानिफ्राय लानानै आरो गाबोननि हाबाफारि खौरां बिजोंनि गेजेरजों ना फिसिनो बेयाव ना आबादारि मेला बियो सरि Halo? Oh. Ini daksir pasar. sudah habdeng फै बेयाव नायफै बिथिं मानसिफोरनि होंगो दोंगो नायलांदो सोबानो मानो साफा खालामबायबो नै बिथिं sana jani ro ma ada moja sana ro boleh car survey cek khobai fai bobo fai nai fai mai jani ro ukhoi bai
मा जागोन नों Chicken chowmin half plate. मा हाफ प्लेट ल' फुल प्लेट मिटान मा जागोन राइट नोंलाय Momo. दे मोजां